खिथियो सिगांजोंबो खिथियो सोरगिदिं खिथियो नों आंनि जाबाय जमिनदार नुसैलाय नामा ओरै साइडजों माइदि नुयो लर्ड विलियाम बेन्टिं नुसैलाय माइरं दारिफ्रा खिन्थु सिमाफ्रा माब्रैसो दंखायो खोमालै सौथिखाङानो हनै जायाखै हेलौ लोगोफोर माबोरै दङ सफैलाय मोनसे गोदान भिडिअ लानो दा दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आं दिनै एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड ब्लगखौ लोगो हमहैगोन दा बिथांखौ लोगो हमनानै माखासे इन्टारेस्टिं फानि माखासे इन्टारटेनिं खालामगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दं अब्ला नायलांबाय थादो अब्ला भिडिअखौ जागायदिनि लेट्स गो स' आं दा गौराङाव मोनफैबाय दा बेखौ वेट खालामगासिनो दङ बे फैगासिनो दङ दसे उनाव नोंथांमोना बिथांखौ नुनो मोनसिगोन अब्ला नायलांबाय था थ' फाइनालि सहैबाय Bono the music लोगोफोर फाइनालि नै जों दा सफैबाय दा फाइनालि नैबे एन्टारटेनमेन्ट ब्लगखौ लोगो मोनबाय दा बैयाव थांनानै माखासे इन्टारटेनिं खालामसै एसे रोजाबगिरि रोजाबना होनाय आरो ना ओमफ्राय माने थुद बे जायगाया जों सेसा नागिरनाय खिलाना जायगासो ओलायबा दुब्लियावनो नागिरबाय थायो ना सेसाखौहाय सेसा नागिरग्रा जायगासो जों बे दुनिया गाल फाकि बाड़ा कुनु सुख शक्ति हुमा बाड़ा सेसाखौ नागिरबाय मासेबो मोनाखै दाखालि बाहाय ओरैनो खियाल' गोदान गोदान बबे जायगायाव एरसोना थाखो बेवहाय मा बानायनो नागिरदों आसलथे जोंबो मिथिया आरो ना खोनानाय बायदिबा माथो चावमिन मम' जाग्रासो जागोन दखानाहाय नैबे केबिन रुमजों आरो ना बियो जरा जरासो फैयोनो बाहाय ओमफ्राय नै माने ब्र'आहाय माने आंखौ सोंनो नागिरदों आरो ना माने माबायदि एंगेलनि मानसिफोरबा माने आंखौ बै ससे लामा ससेयावहाय माबा होनबोदों आरो ना बियो माबायदि नुयो होनदों एसे होनना होलाय मानसिखौ नायबा माबा जिबसिसो नुलायलाङोलै माने आंखौ नायनानै माने दिनै फार्स्ट टाइम मिट खालामदों आरो ना माने आंखौ नायनानैहाय माने जिबसि बायदि नुदों आरो ना गावखौ नायदो मा होनबावसो दं ओरै साइड एंगेलजों नायब्लानो अरजों खामफ्रामनाय नुवा दे सिदाथ' नायजाखा दाम्पार गारिनि हेडलाइट फिउस थांनाय नुखायो आरो ना ओमफ्रायहाय जोंहा नैबे ब्र'नि माबायावहाय माने एसे इन्टारटेनमेन्ट खालामनो नागिरदों आरो ना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर खोन्थाहरनाय थाबाय आरो ना ओमफ्रायहाय आं एसे इन्ट्र' होना होखानोसै ब्र'ना इउटुब चेनेला मा नाम होनदों क'क्राझारि ब्लगार आदसा आंहासो सालायगिदिंलाय लाहासै क'क्राझारि ब्लगारनो ब्र'ना इउटुब चेनेलाहाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आरो ना गोसो गोथारै ओमफ्रायहाय माने चेनेलखौ थांनानै गावसिना हरदो कमेन्ट खालामदो इन्टारटेनमेन्टनिफ्रायबो आरो ना माने जाहाथे बयबो बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ मिथिखायो इन्टारटेनमेन्ट फेमिलिया मालायफोर बायदि नंखाया बयबो बुजिलायखायो क'क्राझार ब्लगारनो कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गावसिलाजोबनानै हरदो मेगनानो हिंगा खालामबायलां ओमफ्रायहाय माने इन्टारटेनमेन्टखौथ' मिथियागौ जाहैबाय माने मानसिफ्राहाय माने रायलायनांगौबा कन्टेन्ट आंना जोबा आरो ना माने आंबो बारा मबाइल गोदान लाजोबाखै नालाय मबाइल गोदान लाबा देनजार कन्टेन्ट बरनगोन आङो आरो मा होनबावनो जय शिब शम्भु भलेनाथ जय बांला गुरु साथेर साथ 50 फैसा दक्सिना जय बांला गुरु सयं एबं गुरु बेखौनो सोरबा सोरबा रोंबावाखैनो दासिमबो सोलोंबाबो मेरला मानसि बुंहरो आरो ना आंनावहाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा सोरबा रोंबाय सोरबा रोङाखै आरो नालि होननानै दा होनसै सम्पुर्ण सयं एबं गुरुनि नाम लानानै नालिया कन्टिनिउ थाखायो आरो ना हाब ओरैनो थाबा साबसिन जागोन आरो हिट नुयोना केमेरायाहाय दा होनसै सामफ्रामबो सेलाय बेलाय थिखा फिसाखौनो बेसे जालु बेसे लोंलु आरो मा होनबावो माने आंहाबो सासे फंबाय दं आरोना जे आंजों खुसिया जावनायाव लाफानाया नायदो नै फंबायखौ दहायसो लोगो मोनदों आङो मानसियाथ' नायदो बेरा हरा नुखायो आयौ नैखौ आथिं बोरैबा जमिनदार नुसैलाय नामा ओरै साइडजों माइदि नुयो लर्ड विलियाम बेन्टिं नुसैलाय माइरं दारिफ्रा खिन्थु सिमाफ्रा माब्रैसो दंखायो खोमालै सौथि ओमफ्राय फंबाया मा होननो नागिरामोनलाय आंखौ लेक्सार जाबाय जादों आखर गैयै थ' थांसै आखर गैयै रायलायखायो नामा आंलायसो जागोनलै मोनसेबो आखर गैया बेनो रायलायनाया माथो रायलायो खालामजोबो गासिबो नंगौ नालिसो नालाय दोरगिखार सोरगिखार गैया होनदों नामा आदसा गैया जागोन गासिबो जागोन गासिबो जागोन ओमफ्राय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आरो मा होनबावनो दा होनसै माने एसे गान खननानै होनो नागिरदों आरो ना सुंद' सल'जों गेजेरजों आरो ना एसे रोजाबना होनो नागिरदों गिटारा लालाय लागायनो नोंथां गाना खननानै देखायदो जागोन माने जों दा आवरायसिगोन आरो ना खोनासंनो लुगैनाया हाथारला नारि मोनामनायनि गानखौ जों दा आवरायसिगोन आरो ना जागायदो दे आख्रमान दे उनजोंबो खिथियो सिगांजोंबो खिथियो सोरगिदिं खिथियो नों आंनि जादोना सना नों मोजासारनि जादोना
खाथियाव थायोब्ला सेराव थायोब्ला नानि मोनामलाय थारनाय आंनि जादोना अनसना नों मोनहासारनि जादोना ओमफ्राय माने एन्टारटेनमेन्टनि सिनारिखौथ' मिथिखायो माबायदि गानो एन्टारटेनमेन्टआ ओमफ्राय नायदो ओरैजाय नायखिलायबाव मोनसेबो लाजाया फाग्लानि खोथाया थगायजोबनाय आइखोन शुक्रुबार बाजार नुखायो नालाय नायखिया मोनसेबो नङा मिथिया बे नायखि गाननाया साफा दुप्लिकेट जोब शुक्रुबार बाजारनिखौ गानसै दामि होनबावगोन गिटारफ्रा नायनानै ट्रेक्टर जावनायाव मोननायाबो हास्लाबा बेफोर मोजां नामा बेफोर खुनु खामानि गैया बेफोर माबा हिन्जावनि खानाय सिथिग्राखौ लालाबायना फैबायलै बिदिखौ ओरै साफ्रेलाजोबनांगौलै खुनु मानना ओमफ्राय नायखिया माने शुक्रुबार बाजारनिसो आरोना बे एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बेजों जेबो डिफारेन्स गैया आंना साइड बेटआ जाहैबाय 70 मोनसेबो लाजाया फाग्ला खोथाया थगायजोबनाय जास्ट माने मोनसे इन्जय आरोना मानसिखौथ' आइखोन खोमा दाम दाम सेरबासो दंखायो नालाय सयथिबो माइजों खहायफ्रा लाजाखाया मिथिया मा मोना मिथिगौ दा इन्सुरेन्स ओमफ्रायहाय नै रायजोफोर बै माबाया मा ब्लग मोनलाय बे सिसि ब्लग ना मामोनलाय सिसि ब्लग साइसाव सानगोन नों फुरा गिलिर जेबो खामानि गैया ओमफ्राय आं दाखालि ओरैनो थिखोखांजोब्बाय आरोना मोनसे जाम खालामनानै देखायबावनोसै आं दुमहालाय सेसाया दा ब्र' गासनथोंसै सेसासो माने बाहाय सेसा खि दंमोन आरोना दाखालि जों फैबाय थाबा बिराद गोदानमोन सयथि नुफ्लानांगौरा भिडिअ'आव हिट जागौमोन आखाइ थाइसेन थिखोलाबायनो हायोलै जों बेफोरलाय माथो नुवाखै नों माने साइसावसो बिराद गिलिर आरोना ओमफ्राय जेबो गिदिरानो गैया रेजें हालखाथार आरोना सिसि ब्लगआहाय बेफोर सिङाव बोरैबा सोरबा थाफैनोबा थाफैदोलै आं बेखौ बानायना होनोसै भारा लागायनानै नैबे खथा मोनसेयाव 4,000 लागोन सोर लुहोदों सानदों नोंसोर बेखौ आंसो इन्टारटेनमेन्टसो लुहोग्राया बेखौ आंसो लुहोदों आंसो माने आं बाहाय रेस्टुरेन्ट बानायनो नागिरदों आरोना गाइसमोन आइयै दा होनसै सिंजों हाबलांलां मा एन्जर सिखा खि मानसि खि गोरान मा मोनामला जोबखोलै सयथि बोरैबा दालि जहल आलु जहल लाब्रा बद केरान्दन माबा नाजांगारि हाजो भुटान हाजो मोनामला जोबनाय मोनबाय आं हारसिङै दा बुहुतफ्रा लागायथोंसै सेसगासै बिमाबो नै बिथिं दंलाबायोमोनलै ओमफ्रायहाय माने बाहाय गोगोम गिदिर सेसा थायो बै दुब्लियावहाय दाखालि मानै जा होसोबाय गैयाब्रा फाग्लासो जागोन ने सेसाया नैबायसो दङ नैबायसो हाबनानै दङ सेसायाहाय सेसा खियानो गोदान बेहा दङ बाहाय नैबेलाय नै थसे बरिया मोनलायबाय आं नैबेलाय नै मानसिया सेसाजों सोमोन्दो गोनांथ' आइयै सारलाजोबनाय नै माइरु बालाबारियावहाय सेसा दङ बाहाय सेसा माने नायदोंमोन आरोना आं दाखालि मोनसेबो गैया बे बस्थाफ्राव हाबलाबायनानै दङ गासनफ्लानांगौब्रा टिपनो जाबाय होनबाना ए गोबोरखिलाय हाग्ला जांसि सानदों आंलाय सेसा गुयसो सानदों आरो मा होनबावनो बेहायनो दंजोबो गासिबो आरोना ओमफ्राय नै बिदि फिसा फिसौ जायगायाव थायो आरोना बिसोर मा होनबावनो नोंसोरथ' नुफेराखैबो जानांगौ सेसाखौहाय नै बिदिनो बारखोहैनोसैलाय आं र' खाफ्लांखा अब्ला लोगो मोननानै माबायदि मोनदों आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों ब्र'आ जोबोद इन्टारेस्टिं माने आं मानसिखौ बारा इन्टारेस्टिं मोनाखै बाथामसो होदलानो लुबैगासिनो आं होगोनबो आंना बाराबा गालान फिसाथारलाखा आं बारा इन्टारेस्टेड मोनाखै आरोना माबा मानसिया शुक्रुबार बाजारनि नाइखि गानलाबायग्रा इन्टारेस्ट मोनाखै जों बायदि फाग्लानि साइसेयाव 50 थाखानि नै बिदिखौसो गानो इन्टारटेनमेन्टआ मा होनबावनो गैयायै मानसि नालाय बिदिखौसो गानो जों गावखौ नायोब्लाथ' 6 दिन 7 दिन जौ लोंनानै रानथ'नानै थानायसो नुखायो आं बिदि नङा इन्टारटेनमेन्टआ मा जायो अनलि थांखुल' ओरैल' जायो मालायफोर बायदि नङा जौबो लोङा सिगारेटबो लोङा बहाबा जुदि आंखौ जौ लोंनाय नुयोबा जायगायावनो एकथाफोर मारिगाथ' हामगिर जायगा होननाय खालामनो हागोन आरोना ओमफ्राय माने आं बै गिटारखौ एसे माने दामनायनानै देखायनो आरोना आंबो मोनसे स्टेप रोंगौ माबा गिटारा नुबाय दा माने आं बांद्राय रोङा आरोना र' आं एसे दामनायनानै देखायनो आरोना आं आयु एफा गोरां नैयागै गामि नुहुरनायनि हाबाखौ गावसे मादेना अनानै ला आगै सिननानै ला बे नोंनि हाबाखौनि खामाना सिननानै ला स्केन बडि जाङिल' होननायसो जानोसै स्केन बडि जाङिल' I wanna you
बन'दाया नुदोंबा मिनिलायसिगोन बे बन'दा जागोन गासिबो जागोन बन'दा गोबोरखि मोखां बन'दा मिउजिक आदसा जागोन जय हनुमान जय शिव शम्भ भलेनाथ बेखिनियानो आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर अब्ला फाइनालि आं दा एन्टारटेनमेन्ट ब्लगखौ लोगो मोनमारबाय दा बिथांखौ नायोब्लाथ' 6 दिन 7 दिनसो माने ज'नानै थानानै रां दंजोबनाय नुखायो आरोखि ना ओमफ्राय आरो नै मालाबो गानलायदों बेसेबां जाखो बे मालाया आयौ 35 बाबु 35 नै जानाब्ला गानालै जों सना नङाबा आरो आं गानोबा देखायलाबायाना भिडिअआवसो एसे देखायलाबायदों आरोना आङो माने आं बेखौ ओरै फ्राद बोखोनाबो दोननो हायो आरोना ओमफ्राय मा होनोमोनलाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा एसे बुजिलायदो ब्र'नि नार्जारि ना मा होनोमोनलाय क'क्राझारि ब्लगार इउटुब चेनेलखौहाय आं बुंखाबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा इउटुबाव हाबनानै सार्च खालामदो गाव सिबदो जोंनि भिडिअखौबो नायदो ओमफ्राय माने ब्र'आ बरिया गान बानायो आरोना हेबिनो गेजेर बिनि चेनेलावबो गान खनफैबावगोनसै आं खुनु खोथा गैया आरोना नुनो मोनगोन नोंथांमोना ओंखायनो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लाखा नटिफिकेसना जाहाथे नोंसिनाव ओरै खेंख्रि जालायनाय सौहैयो आरोना होमबा बेखिनियानो आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जायखिनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै शेयार खालामना हरबानो जाबाय वाट्सएप स्टेटासफ्राव होलै गावसिमल' दिन खुनु बादा बादि गैया आरोना बेवहाय मा बुंबावगोन दा फंनैसो एसे देखायना हो अब्ला जाय हक दा ब्र'खौ आं लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा ब्र'आ जोंना जोबोद इन्टारेस्टिं आरो बिथांनाबो चेनेल दं नोंसोरबो मिथिखायो अब्ला दिनै भिडिअआ बारा जेबो गैला बिदिनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गेजेर आंबो ब्र'नि चेनेलाव गानबो खनगोन एसे इन्टारेस्टेड खालामगोन आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौबो आरो ब्र'नि चेनेलखौबो नार्जारि जेब्लाबो जायो क'क्राझारि ब्लगारखौ चेनेलखौ आरोना माने नायबाय थानांदो नोंथांमोनहाबो बरिया लाबोबाय थागोन होमबा बेखिनियानो बाय थ्रा अब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो अब्ला बाय नमस्ते लन्दन जय शिव शम्भ भलेनाथ लामायाव नै फुरा फेन्स लोगो मोनलायबायलै आसोला बोरै जाखो माथो फट' खेबबाय बायनो मोखाङानो हनै जायाखै फट' खेबजाबायनानै मानसिया नायजाला माथो लाहरलाय बैसोरखौ एसे बै मानसिफोरखौ लाहरलाय गोरान खालामनाय अब्ला बेनोसै दिनै भिडिअआ